ini जोंना ट्रेक्टर फरनि ड्राइभारा टाइम पास गारि बोनायखौ नायफैयाखै नायलाय मबाइलावसो बेस्थ' मेकानिकनि सामानफ्रा नुवाखै नुवाखै बा मासबार ड्रेसाव दंफैयो नालाय दायो फरनि ट्रेक्टरखौ बानायनो फैदों सामानफ्रा टांगा फुटानि बादि जाना दंजोबोलै नायनोसै ट्रेक्टर खेवनायखौ गारि खाबारिफ्रा नुवाखै जोंनि मासबाराव खाबारि दंलै सोरबा सेकेन्ड हेन्ड गारि बायनोबा दंबावोसो नै बेनो ट्रेक्टरबो बनायो गारि फिसाबो बनायो माबा गुदाम गोबां दं बेखौबो मोनबावोसो नै गोदान बेयाव भैया हमारा मैकेनिक बनाया से हमारा रखल डा बनाया से या टायर टायर माने क्या तो बेयरिंग नहीं दाना बेयरिंग बरन दोनबाय मोनसे नै फुरा टायर खेवबाय नै जोंना सोला उठादिम itu na जेबो नङा जायो ঠিক আছে 16 নম্বৰ অলছিল এই 16 নম্বৰ বেয়াৰিঙৰ এই ট্ৰেক্টৰৰ ব্লু কলৰ বেয়াৰিং বখবাय बेयारिंखौला मैयासो होदोंमोन मडेल नायफिनबाय खाबारि नै फुरा खाबारि पावार टेलारबो दं नै सेकेन्ड हेन्ड खाबारि थांनाय आरो जेनेबा बाइकबो दंलायबावोसो बाइक खाबारि माबा माबि बुस्थु नांगौबा मोनबावोसो नै सोरनोबा किक नांगौबा ब्लक पिस्टन नांगौबा रटारबो दंबावोसो नै ट्रेक्टरनि बेखौ फानगोन होनदों बेखौ सेकेन्ड हेन्ड आरो गंसे नै बेखौ फानगोन बेथ' गैला खाबारि थांबाय नै फर ट्रेक्टरा जोंना बेनो नै आरो बेयावबो रटार दं नै सेकेन्ड हेन्ड अरे भैया कैसे होगा लाइन भी नहीं आया मोनसे ग्रेसाव हाबफैलायबाय खालि बेयाव जास्ट अनलि वेल्डिंनि कारेन्ट गैया वेल्डिं दंमोन एसे वेल्डिं खामानि मावनांगौमोन गैया कारेन्ट गैया दा पावारानो गैया सोरबा मा बरिं ब्लकफोर बरिं बानायनोबा बाइकनि बरिं बानायनोबा इयाव नै जाजोबो माबा बुस्थुफ्रा ट्रेड थांदोंबा सोरनिबा मेचिनफ्रा ट्रेड थांदोंबा आरामसे ट्रेड बनायफिननो हायो आरोना बे बुस्थुजोंनो फुरा ट्रेड बनायग्रा
देख्रुबला नुवाखै देस'ला देस'लिफ्रा बेजोंथ' रेल गेट जाहैबाय एक नम्बर मेसिना बेयावसो नै थ्रेड बनायग्राया आरो बेयो देरसिनलाय बैनिफ्राय गियार बक्सफ्रानो देन्जारखा बेनिया नै हाई क्वालिटि मा देन्जार मेसिन नालाय आजिखालि मासर बेन्टन जोंना मास बार थावनानै